जोंनि एबा दिनैनि जानो गोनां अपेनिंखौ खुलुमबाय बयखौबो नैबे पार्ट 2 ब्लगआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबावनाय जाबाय। सारमोना खेला गेलेगिरि बिथांमोनखौ हामबाय होगासिनो। नोंथांमोना नुलांबाय थागोन बिदिनो आरो नायलांबाय थादों नोंथांमोना। खेला गेलेनायखौ बेयाव एसेब्लाबो नोंथांमोना नुनो मोनसिगोन। সকলো উপস্থিত ৰাইজৰ ওচৰত বিনম্ৰময় আগজননী কৰা হ'ল। दिनैनि जोंनि खेलाया जादों ग्लबेल एफसि गसाइगाव अन्थाइ एफसि चिरां। ग्लबेल एफसि गसाइगाव अन्थाइ एफसि चिरां बे मोननै हानजानि गेजेरावनो जोलुर बादायलायनाया जागोन। बेनिखायनो साफ्रोमखौबो मोजाङै गोसो होनानै नायनो थाखाय गंग्लायै खावलायहरनाय थाबाय। बारनो नाङा आरो जोङो जाय जि गोथां सोंनानै जोङो बेरा होदों बेखौबो आथिं होनो नाङा एबा बारनो नाङा खावलायनाय थाबाय। आरो मोनसे गुरै खावलायबावनाय जाय नायगिरि बिथांमोना नायनो थाखाय थाम-थिम जाबाय जेरावखि जिराया मानो नोंथांमोना मोजाङै नायदो आरो नोंथांमोना बिरि सिगारेट सोबनानै खेलाखौ नायनो मोननाय नङा। जोङो बेखौ कमिटिनिफ्राय गोख्रै खावलायबाय। मानोना गोबां व्यक्तिफ्रा बाहायि व्यक्तिफोर दङ सोबि जायै, बेनिखायनो खावलायदों सिगारेट बिरि सोबनानै खेलाखौ जागायजेनसिगोन। खेला जागायनायखौल' खिन्थानो हागोन दिनै नोंथांमोननो, गेलेनायखौ बांद्राय खोन्थानो हानाय नङा। खेलाया दायो हाफ टाइम जासिगोन। ओमफ्राय अन्थाइ एफसिया दा गरसे जाना दङ ग्लबेल एफसिजों। दा ओरै आलदा आलदा फैनानैसो ज' जाफैगोनदां। हेलो दासो मोसानानै थांनाय जोंनिनो अनजालि बिनानावमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो उनफोरनि समावबो बेबायदिनो जोंखौ हायलालाय हुइलालाय मोसानानै मेहेर गोनां खालामबावगोन बेखौ आं आसा खालामबाय थाबाय। खेले और कोशिश करें आगे बढ़ने के लिए। मैं देखा है कोकराझार का काफ़ी जो नौजवान है महिला से लेकर ऑल इंडिया में पार्टिसिपेट करने जा रहा है, तो सुन के बहुत अच्छा लगता है। जो कि हम लोग का नॉर्थ ईस्ट का एक छोटा सा स्टेट है। प्लीज ये कहकर मैं समाप्त करता हूँ। धन्यवाद राखिছোঁ আমাৰ इन्सपेक्टर डाঙरिया। खेलाया दायो हाफ टाइमनि उनाव जागायफिनबाय। बाब हादि दग्ला बायदिखा। गोसोम बरन दादा हादि दग्ला बायदि नुखायो बेखौ, बे निग्रुवाखौ गोज्जौवाखौ।
दायो अन्थाइया गरसे सोबाय ओमफ्राय ग्लबुला गरनै सोना दं आरो फाइनाल किक मोनदों मोनसे टाइमा जोबमायसै ना 2 मिनिट समाल'सै एकदमबारे गरम बान जागासिनो दं खेलाया जोबमायसै बारा गोबाव गैले बे चान्स लागासिनो दं गोलैफ्लानानै दायो खेलाया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय अन्थाइ एफसिया गरसेयाव जेनबाय आरोना ग्लबल एफसिया गरसेयाव देरहाबाय ग्लबल एफसिया गरनै सोदोंमोन ओमफ्राय अन्थाइ एफसि गरसे सोदों आरो बेनो ओमफ्राय दा बिथांमोना जेनबाय अन्थाइ एफसिया नोंथांमोना खेलाखौ देखायजोबनो हायो सिख्लाफोर नायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जोंनि आसाइनिं क्लाबनि मेम्बर नोंथांमोन एबा भलन्टियार्स बलखौ अननानै नागिरनानै फैदो बलफ्रा एसे जोथोन लादो जा मोजां मोसाखारो नानिमोना बिसोरखौ खावलायदों जोंनि सिमा हालामनि रायजो राजा नोंथांमोना जोंनि खावलायनायखौ एक्सेप्ट खालामनानै एबा दिनैनि जानो गोनां अपेनिंखौ मेहेरगोनां खालामफैबाय गावनि मेगनजों नायनानै जोंखौ थुलुंगा होफैबाय बेनि थाखाय नोंथां साफ्रोमखौबो खावलायनाय थाबाय नोंथांमोन नङाब्ला खेला जाया एबा नङाब्ला टीम नङाब्ला खेला लाबोग्रा नङाब्ला खेला जाया लोगोसे नोंथांमोन नङाब्लाबो खेला जाया बेनिखायनो खावलायबाय नोंथांमोना 20 तारिखआव खेलाखौ आरोबाव नायफैबावनो थाखाय खावलायहरनाय थाबाय थेंक इउ 30 जन दंनो बिथांमोना मोसाग्रा बे स्टेजआव फैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय लोगोसे गेम केप्टेन फट' लादों बिथांमोना खेबावगोन लोगोसे गेमनि मेनेजार र' थाथ'बाव जोंनि स्टेजआव फैनानै खेबावगोन थाथ'बाव खावलायहरनाय थाबाय दस्रा आं सिंगेलसो सानदों डिएसएलआरजों फट' खेबजालादों नै दा खेलाया जोबनानै थांबाय मोनालायबाय जोंबो ओमफ्राय जोंबो थांनो ओंखारबाय नै आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनायसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो ओमफ्राय नोंथांमोना आंजों रायज्लायनो गोसो दङब्ला इन्सटाग्राम आइडि खारगासिनो दङ बेयावहाय हरनो हागोन हा नायबाय थाखायो मोजाङै दं गोजाननि फैनायनि देरहाबाय ना डाइरेक्ट थांखानोसै दे बिथांमोना गसाइगावनि टिममोन दा बिथांमोना थांनो ओंखारबाय आरो जोंबो थांनो ओंखारबाय दा बेनोसै